हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ'आव बरायनाय थालायबाय आङो बे भिडिअ'खौ मोनानिखौ होनाय जाबाय आरोना जाजोब्बायानो नै जोंनि खाथिनिया ओमफ्राय बानायगासिनो बिसोर मोनायावसो बानायबाय थादों नै दा ओमफ्राय भिडिअ'खौ नायलांबाय था नोंथांमोनहा बेखौनो बाबुखौ लानानै टाइम पास नायहोबाय थादों आरोना मोनायाव न' सिङाव थाबाबो गरमबो ना ओंखायनो बानायबाय थादों नालाय दा लाइटबो स्रां स्रां होदों नालाय ओंखायनो नायहोबाय थादों दा बाबुजों बाबाजों ना साफा साफा बानायगासिनो कमप्लिट जायाखै कमप्लिट जाबा मोजां नुगोन ना बाबु ना बैथिं ओरै जिरायग्राया आरो जिरायग्राया बेला जिरायग्राया बाबुआ दां दां खिथां होनना माइगोन ना Baba, akhirnya aku pulang nggak Baba, kai. Nomor gambar, ya? न' खाथियावनो बाबुआ ना फैयालै जा न' खाथियावनो बाबुआ न'निफ्राय खोरखिनिफ्राय नुहुरो ना खोरखिनिफ्रायनो नुहुरो न' जाबाबो राजफिरा फुजानि डेक'रेसन नै आंना मालायफोरा गोदान बायदोंबा आंनिया नै दहायो सुथेजोबना लाबोबाय गलाजोबना दङमोन थांनाय दुर्गा फुजा बे जुथायाथ' बिराद गोबावनिखा ओमफ्राय थांनाय दुर्गा फुजायाव गाननायाव न' मोनफैनायजों गाना होनायजों आरो बबे साइडजों गादोंमोनथाय बावबाय आङो मोननैथिंबो माबा होनानै लाबोबाय नैनो गादोंमोन बेनो गादोंमोन थारलानो ओमफ्राय नैबेबो गाना दंमोन नै सुथेना लाबोबाय एवना थाथोंसै गानजाबाय थाखायो बेयो बाहेरथिं जि लांनो फैदोंमोन आं ओमफ्राय जोंनियावहाय बिनानावमोन बेरायफैनो होनदोंमोन ओमफ्राय दाबो फैयाखै फैगोन ना फैलाथाय बिसोरो बाबुआबो दाबो सिखाराखै ओंखामबो जायाखै बियो ओरैनो उन्दुलांदों जोंनाव जोंहानि बे न'नि बिनानाव ओमफ्राय जोंनि गामि खाथियाव हाबा जाफैनाय आमाइनि फिसाजो दंना बे ओमफ्राय बिनि बिनानाव दंफैयो आरोना दाख्लै फैदोंनो बिसोर फैनो होनदोंमोन फैगोन खोमा लासैनो फैसिगोन खोमा 4टा बारलायलायबाय टाइमा आलासिफोरखौ न'आव हाबफैनानै खोरखिजों नाहरनायजों न'आव हाबफैनानै खोरखिजों नाहरनायजों नुहुरनायजों आरोना फैगासिनो बिसोरो थांनो ओंखारबाय नै बिसोरो जोङो थिगसे मिनिनानैनो उदैबो साजोबलायबाय खावलाय ओरै मा होनो हाखु ना मा होनो बिदियाबो साजोबलायबाय आरोना ओमफ्राय दा नै बिस्रा फट'बो लालायलायबाय ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोननो सानबाय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय